लोगोफोर नै साम' ओंख्रि संनो नागिरदों साम' भाजा दिनै साम' भाजा लोगोफोर फ्राय साम' भाजा सामब्रामानो खामजोबलायबायनो मबाइलानो हें जाजोब्बाय खामानि गैया मबाइल हें जानानै मबाइला केमेरायावनो फैला गंसेल' मबाइल बेजोंनो माव बेजोंनो दां बेजोंनो जा बेजोंनो मबाइलबो बायनो हाया माबो बायनो हाया दुनियानो गलामा आंनो जाबाय खोमालै बे संसाराव वाव साम'आ जोंना रेडि जाबायनो बोराय बुरै सानैल' फिसाजो जायानो मोनानि 9:30 जाबाय लोगोफोर दासो ओंख्रि संदों जोंहा जाबाय एसेल' आधा खावनिया रुनानै जानोसै बोराय बुरै वाव आंना साम'आ जाबाय दे दै रानबाय नै जा बुरजा दै होनानै रुबाय आङो जाबाय एसे संख्रि साखिजोबखाबाय एसे रानहोबावनानै खांसै ओमफ्राय नै लोगोफोर आंना दालि ओंख्रियाबो गोदौबाय थाबाय नै रुइबायानो एसेल' ओरै खालामनानै खांसै आं हेल' लोगोफोर जानोसैलाय नै मादैया ओंख्रि ओमफ्राय दालि जहलहाय लोगोफोर ओमफ्राय साम' भाजा नै ओमफ्राय बे साम'खौ दहाय सानाव सायना गालांदों लोगोफोर दखानाव थांनायनि सिगां माने जोंहानि खाथि बै आब'आ ओजों गावनि न'आव थांनानै साम'खौ लाबोदोंमोन नालाय गावबो हारसिं सायनो हाया बेखायनो आंखौ लोगो लानानै सायफैबाय आरो ओमफ्राय भिडिअनि गेजेरावसो बरायनाय थाबाय दे लोगोफोर ओमफ्राय साम'आ थिपकाइनि साम' आब'आ लाबोदोंमोन नालाय गावस्रानि न'आव थांनानै ओमफ्राय जों सानैजों दखानाव थांनायनि सिगां माबार सायनानै ब्लद ब्लाद थांबाय उनावहाय ओमफ्राय लोगोफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै जोबजासिम नायबानो जाबाय ओमफ्राय गारमायानो दाबो मोजां जाया साम'खौ सोबग्रोनोसैसो सामब्राम बुरजा होनानै एवदों गोथाव जाथारदों ओंख्रिजों संनायनिफ्राय एवनाया गोथावसिन जायो गोथाव साम'आ फुङावनो सायनानै ओमफ्राय खिगार होलांजोबदों आङो संख्रिजों सोमनानै एसे संख्रिखौ बुरजा होनाङा एसे होनांगौ बिदैया ओंखारजोबो सामब्राम बुरजा होना एवबा गोदै गोथाव मोनजाथारा साम'खौल' सोबबाय थाबाय गारमायानो दाबो सायसा एवनाय साम'आ एसे राखाब मोनजायो दे आसार एसे लाबाय ओमफ्राय नै बानलुआ ओंखाम उखैखाबाय हरनि 10:30 जाबाय लोगोफोर मोनायावसो जादों ओमफ्राय गाबोन फुङाव होनोसै आं भिडिअखौ आसार हेन्दमेड आं आखाइजों बानायनाय बिराद गोथाव
मोदोमखौ ओरै सोब्रोलाय माने मोदोमाव नांजोब्बायना थावफ्रा मस्लाफ्रा आदाया जा सोबगासिनो साला बिराद गोथाव जादों भाजाया बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो साम' जायो लोगोफोर दा गोबाव जाबायमोन साम' ओंख्रि मोनजायैया बानलुआ गोसा जोसा जोसा मोदोमदों बुरे बानलुआ जि आलौबाय बेयावबो बुरजा होजादों जि बानलु गोसा माबायाबो साम' भाजायाबो जि बानलु होदों आं बानलु ज्रोमबासो गोथाव मोनजायोना थाइजौ आसार बिराद गोथाव जादों आंना मालायना जाखायो आंना गोथाव जाथारदों थाइजौ आसार 남는 आंनोसो ओंखाम संफैबावबाय माला ओंखाम खुरनो हागोन नोङो जानो एसे साम' भाजाया बिराद गोथाव जादों रस गोनांनो बिदिं सोमना मोनाबा मोनासै ओमफ्राय नैबे खिथुजों सोमनांगौ बिजों खिथुजों ओइ बिजोंबो मोनासै ओमफ्राय नोरै आरो बिजों रिपिट सोबफिननांगौ साम' सोबनायनि फर्मुलायानो मोखांजों नङाबा खिथुजों नङाबा मोखांजों बिदि खेबनै खेबथाम सोबबासो मोनो माने साम'आ एसे गोरा जादों आंनि एवनो बिराद एवथाबफ्रांदों बांद्राय साम'खौ एवथाबबा माने साम'नि मोदोमा बिखुङाव सिथाबो लोगोफोर ओमफ्राय सोबबाबो गवा गवा जायो बेखायनो एसे खम एवनांगौ साम' एवनायनि फर्मुला ओमफ्राय ओरैनो गोथाव मोदोमलायनाय मोनजायो जानायाव ओमफ्राय गनायाव एसे खस्थ' जायो ओमफ्राय खस्थ'बाबो आंहा मोजां मोनो मोदोमलायोना एसे एवथ्रोमबा होमबाथाय आं गोथाव मोनला बेखायनो एसे एवथ्रमो आं मोदोमनायनि जा बुरजा ओंखाम जाबाय जि जाबाय हा
ओमफ्राय सनाफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। आहा काला गिला जालाबायबाय।